नै फैलायबाय मैदेरा नै सानमानि फैसैलै ओइ थांदो सेस सिफायथारगोनलै बियो ओइ बिदि नङालै दे सेस बोफायथारगोनलै बियो ओइ मिसिं साफैदोलायलै गुदु साफैदोलै No. नुबाय थांला थानाय नंला बिजों ओइ आयो नुबाय गिदिंबावोसो बेथ' सिफायथारगोन ना सादोलै गिखायो नै गावबो गिखायो बिलाय दे मिसिं सादो दे दाब खालाम बिलाय बिमाथा गिखायो नै गिदिरा नै बिमाथा गियो सिलाय गावनाय बायदि खोनायो दा सालायदों नै हगारलाय